ओरैनोथ' आङो बिराद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद गावखौनो गाव मोनसे दायथ' मोननाय बादि आङो मोन्दों आरो। आङो जोंनि गामिनिनो बिदा आंनिनो बिदा जायो कुमुद नार्जारि आदाखौ आङो बिराद गोसोनिफ्राय रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि दोलोआवनो थानानै आदायाबो जेरै मावबोदोंमोन बे कयेक मास थिग बिदियैनो आदाखौबो आं रिकुवेस्ट खालायो बा आदाजों थाफानाय जेसेबां दं जिहेथु जोंनि BPF दोलोनि मानसिखा बिथांमोनखौ गासिखौबो जोङो जयै मावनो आं खावलायो आरो आङो जोंनि बनगाव रायजो राजाखौ BPF दोलोनि जेसेबां सापर्टार बा जेसेबां जोंनि रायजो राजा दङ दिनै निस्सय बिथांमोनाव गोजोननाय दं बा बिथांमोना जोंनि BPF दोलोआ बनगाव समस्ति हिसाबै जों बिराद गोख्रोंखा आरो माने आंथ' गोदोनिफ्राय बुंबाय थाखादों जोबोद स्ट्रं होननानै जोंनि BPF दोलोखौ खुनु दोलोआ बनगाव समस्तियाव फेजेननो हानाय गोहो गैया। मानगोनां आफादगिरि बा जोंनि बारग' चिफ सार श्रीजुत हाग्रामा महिलारिनि निर्देश बा बिनि जोंनि BPF दोलोआव माबा दङ जिहेथु मोनसे पार्टियाव मोनसे आदर्श थायो निति थायो बे निति आदर्शखौ आङो रायजोनि जानानै आं खामानि मावनो थाखाय रुजुनगोन बा आङो सेस्था खालामगोन। जोंनि BPF दोलोआ जिहेथु जों बिराद स्ट्रंखा नट लेस देन 25,000 बेनि बाराबो मोननो हागौ जों BPF दोलोआ बनगाव समस्तियाव दिनैनि दिनाव बे पिक्सारा क्लियार जानानै दं। आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय जोबोद धन्यबाद जासिगोन माथ' आंल' नङा जिहेथु जोंनि BPF दोलोखौ बा हाग्रामा सारखौ गोबां रायजोआनो BTC ओनसोलाव जोबोद मोजां मोननानै दं। थ' 40टा समस्तियाव जायनो बिजाथि जायो हाग्रामा सारनि पिक्सारखौ नुनानै बा हाग्रामा सारनि महरखौ नुनानै बयबो रायजो राजाया बे भटखौ रोजा रोजा भटखौ जों मोनगोन बे क्लियारखा।